खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म। खुलुमबाय आं ज्योति बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। साम्फायाव 22 लाखनि गुबुन हादोरारि सिगारेट हमदों। जागिरदआव भटार फारिलाइनिफ्राय गोबां सुबुंफोरनि मुंखौ बोखारदों। बिसायख'थिनि सिगां जराबादआव 4 लाख रां जब्द'। दिमा हासाव गावखुंथाय गौथुमनि मावफुं सोद्रोमा सेमुएल सांसनआ रुंसारि जाबाय। बरपानि दैमायाव दुगैनो थांनानै 8 बोसोरनि गथ'साया गोमाना दं। इउपिपिएलआ बिसायख'थिनि इस्तेहार फोसावबाय। किं मेकार जानायनि नोजोर। आसाम गण परिषदआ बिसायख'थिनि इस्तेहार फोसावबाय। बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय आसामाव गोबां हाइ प्रफाइल दैदेनगिरि। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम राइफल्सआ मिज'रामनि साम्फायाव अपारेशन खालामना खमैबो 62.5 लाख रां बेसेननि बिलाथि सिगारेट आरो सासे दायनिगिरिखौ खानो हायो। मिथिनो हानाय बादिब्ला सिमा ओनसोलाव आयेन बेरेखा फालांगिखौ होबथानो नाजानायनि बाहागो महरै 31 मार्चखालि साम्फाइनि आइजुएल र'डनि गाहाय ओनसोलाव लिगेल मेट्र'ल'जि बिफानजों लोगो नांना सिग्रोमनायाव बेफोर मुवाखौ जब्द' खालामनाय जायो। सिग्रोमनाय समाव बिलाथि सिगारेटनि गासै 48 बाक्सुफोरखौ मोननो हादोंमोन। बे समाव हमजानाय सुबुंजों लोगोसे जब्द' खालामनाय बेसादखौ आरोबाव नायबिजिरनाय आरो आयेनारि खामानिनि थाखाय साम्फाइनि लिगेल मेट्र'ल'जि बिफाननो गथायना हरनाय जाबाय। बेराफारसेथिं रैखाथि हान्जाफोरा गोबां रैखाथि एजेन्सिफोरजों खाथि सोमोन्दो लाखिनानै थांनाय मार्च दानाव मणिपुराव अपारेशन खालामना गोबां ड्राग्स फालांगिरि आरो एनसिबि वान्टेड दायनिगिरिफोरखौ हमबाय। गोबां बिबांनि WY टेब्लेट, ब्राउन सुगार, हिर'इन आरो गुबुन 13 कौटि रांनि बेसादजों लोगोसे नोगोद रां, गारि आरो हाथियारफोरखौ बोखांनो हानायाव जाफुंसार जानानै फैदोंमोन। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि भट होनायनि सिगां माखासे सान थाबावनायलाय मारिगाव जिल्लानि जागिरद बियाबाव गोबां बिबांनि भट होग्राफोरनि मुंखौ बोखारनायनि अजद सोराङाव फैदों। बे जेंनाया पन्चायतनि वार्ड 4 आरो 5 नि भटारफोरखौ गोहोम खोख्लैदों। फलिगुरि गाव पन्चायतनि सिङाव थानाय कुआन्दल गामिनि थागिरिफोरनि बायदिब्ला माइनरिटि हारिनि गासै सा 170 हौवा आरो हिन्जावसाफोरनि मुङा भट सोगिरि फारिलाइनिफ्राय गोमाना दं। बेनि अनगायैबो बे जेंनाया बुराबुरि आरो कुरानिबारि गाव पन्चायतआवबो जानायखौ नुनो मोन्दों। आरो बियाबनिनो कंग्रेसनि बिजाथि बुबुल दासआ अजद होनाय बायदिब्ला जागिरद बियाबनिनो गोबां पन्चायतफोरा खमैबो सा 4,000 सुबुंफोरनि मुंफोरखौ फारिलाइनिफ्राय बोखारदों। बेराफारसेथिं गोबाव बोसोरनिफ्रायनो भट होबोगासिनो थानाय सुबुंफोरनि मुङा 10 मार्चआव फोसावजानाय जोबथा भटार फारिलाइयाव नुजाथिदोंमोन। नाथाय 23 मार्चखालि फोसावफिननाय फारिलाइयाव बिसोरनि मुंफोरा गोमाना थानायखौ नुनो मोन्दों। हरखाबै बोखारजानायनि जाहोनाव भट होगिरिफोरनि गेजेराव गोनो गोथो आरो जिंगा सिखांदों आरो मा जाहोननि थाखाय हरखाबै बोखारखो बेनि बागै भट होगिरिफोरा सोंथि दिखांदों। बशिष्ठ पुलिसआ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मोनसे गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों जराबादआव खमैबो 4 लाखनि बांसिन रां हमनो हायो। बिसायख'थि समा खाथि सफैनायनि उनाव मडेल कड अफ कन्डाक्टखौ मावफुंनायनि नोजोराव उदां आरो बिसायख'थिनि थासारिखौ थि खालामनो थाखाय गले-गले नायबिजिरगासिनो दं। बेबादिनो बिबानगिरिफोरा गंसे बाइकखौ लाखिना सिग्रोमनायाव गोबां बिबांनि रांखौ मोननो हादोंमोन। बे समाव जब्द' खालामनाय रांनि फुंखाखौ नायबिजिरनो थाखाय फ्लाइंग स्क्वाडनो गथायनानै हरनाय जायो। दिमा हासाव गावखुंथाय गौथुमनि सावस्रि आरो नखर अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा EM सेमुएल सांसनआ रुंसारि जाबाय। बुधबारखालि मोनाबिलि 7:45 रिंगासोआव गुवाहाटीनि प्राइभेट हस्पिटालाव रुंसारि जायो। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटीनि प्राइभेट हस्पिटालाव ट्रिटमेन्ट लागासिनो थानायनि गेजेरावनो बुधबारखालि मोनाबिलि 7:45 रिंगायाव जोबथा हां लायै दिमा हासावनि मावफुं सोद्रोमा सेमुएल सांसनआ। मावफुं सोद्रोमा सेमुएल सांसननि अबथिरा रुंसारि जानाय खौराङा हाजोआरि जिल्लायाव सोमोनांहोदों आरो बयखौबो दुखु मोनहोदों। थांनाय माखासे साननिफ्रायनो जब्रायाव गोग्लैना थानाय दैदेनगिरिया गोजौ थाखोनि फाहामथाय लानो थाखाय गुवाहाटीआव फाहामथाय लागासिनो दंमोन। गौथुमनि खुंथाय खान्थि आरो सुबुं सावस्रि खुंथायाव गोख्रों दैदेननायनि गेजेरजों ओनसोलनि जौगानायाव बिथाङा होनाय बिहोमाखौ जिल्लानि थागिरिफ्रा अरायबो गोसोआव लाखिगोन। दिनै हरखाब रुंसारि जानायाव जिल्लायाव सोलिबाय थानाय गुबुन गुबुन रायजोआरि सावस्रि मावथांखि आरो जौगाथाय खामानिफोराव गोबां फारागथि जागोन होनना रोंग'सारफोरा फोरमायदों। रुंसारि सांसननि रुंसारि जानायाव गोबां राजखान्थि दैदेनगिरि आरो लोगोफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिमा हासाव गावखुंथायनि गाहाय मावफुं सोद्रोमा देबलार गाल्लासाया सांसननि रुंसारि जानायाव दुखु फोरमायो आरो हाजो जिल्लायाव सुबुं सिबिनाय आरो गौथुमाव बिथांनि बिहोमाखौ मान होनानै गोसोखांहरो। बारग' मन्थ्रि नन्दिता गाल्लासायाबो ओनसोलनि थाखाय सुफुंख'नो हायै खहा मोननायखौ बुंदों आरो दुखु फोरमायदों।
बैथालांसुआव जादों मोनसे दुखुनांथाव जाथाय। बरपानि दैमायाव दुगैनो थांनानै सासे 8 बोसोर बैसोनि गथ'साया गोमानानै दं। सोनाब कार्बि आंलं जिल्लानि बैथालांसुआव जादों बे जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सोनाब कार्बि आंलं जिल्लानि बैथालांसु हक्रामाव बरपानि दैमायाव दुगैनो थांनानै 8 बोसोर बैसोनि सासे उन्दै हिन्जावसाया गोमानानै दं। दैमायाव दुगैनो थांनानै गोमानाय हिन्जावसाखौ शेरमिली इंटिपि होननानै मिथिनो हादों। रबि सिं इंटि आरो अम्फु टकबिनि फिसाजो शेरमिली इंटिपिया बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो बैथालांसु पुलिसा SDRFनि मददाव रेस्किउ अपारेशन खालामदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै SDRFआ दैयाव गबनानै गोमानाय हिन्जावसाखौ नागिरनानै मोनाखैमोन आरो जेबो गोमोरबो मोनाखैमोन। बे जाथाया रबि सिं इंटिनि नखराव दुखुनि सायखं लाबोदों। फैगौ 9 एप्रिल खालि खुंजानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआ दिनै बिसायख'थिनि इस्ताहार फोसावदों। रायजोफोरनि सिगाङाव गोदान रादायफोर होनानै गां 14 बिलाइनि इस्ताहारखौ दिनै फोसावदों UPPL दोलोआ। क'क्राझार नोगोराव थानाय UPPL दोलोनि गाहाय मावख'आ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै दोलोनि बिसायख'थि इस्ताहारखौ बेखेवो। बे हाबाफारियाव दोलोनि आफादगिरि प्रमद बर', मावफुं आफादगिरि आरो रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, लक सभानि MP जयन्त बसुमतारी, मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मजों लोगोसे गोबांसा MLA, MCLAफोर आरो दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। UPPL दोलोनि बे इस्ताहारखौ इनक्लुसिभ होननानै गागि दैदेनगिरि आरो मन्त्रि UG ब्रह्मआ बुङो दि भटारफोरनि गेजेराव राजखान्थियारि सांग्रांथिया बांबोगासिनो दं। गुबैयै बेरेखा हान्जाखौ गोख्रों खालामनायनि गोनांथि लानानै BTCनि बिसायख'थियाव BPFखौ मदद खालामनाय भटारफोराबो UPPLखौ मदद खालामनो फैबाय होननानै बुंदों मन्त्रि ब्रह्मआ। दोलोनि इस्ताहार बेखेवनाय हाबाफारियावबो प्रमद बर'आ बुङो दि UPPL दोलोआ BTC ओनसोलनि मोन 15 मासिफोरनि गेजेराव 10 निफ्राय 12 मासि देरहागोनखौ मिजिंथिदों आरो आसामाव सोरखार दानायाव UPPLआ मोनसे किं मेकार जागोन होननानै दाबि खालामदों। बबेखानि UPPL दोलोआ सिगांनि बायदि बबेबा मोनसे दोलोखौ रादाय गैयालासे मदद खालामनाय नङा। सिगाङाव BTR गोरोबथाखौ मावफुंनांगौनि सार्तआव मदद खालामदोंमोन, नाथाय बे खेबाव बड'लेण्डनि जौगानाय, मोनथायनि रैखाथि आरो गोग्लैसोनाय हारिफोरखौ फोजोबस्रांहोनायनि रादाय मोननायनि उनावसो मदद खालामगोन होननानै प्रमद बर'आ बुंदों। बिग ब्रादार BJPनि उनाव असम गण परिषद सुंद'यै AGPआ बिसायख'थिनि इस्ताहार फोसावबाय। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय दिनै AGPआ माखासे गेदेर रादायफोर होननानै दोलोनि बिसायख'थि इस्ताहारखौ फोसावदों। रायजोफोरनि सिगाङाव गुबुन गुबुन मोन 18 रादायफोर होनानै बिसायख'थिनि इस्ताहार फोसावदों AGPआ। मख'नो गोनांदि AGPआ दोलोनि बिसायख'थि इस्ताहाराव रैखाथि, समान जौगानाय आरो जौगानाय आसाम दानो रादाय होदों। बिसायख'थि इस्ताहाराव मख'नाय गासैबो रादायफोरखौ मावफुंगोन होननानैबो रादाय होदों AGPआ। थागिबि सुबुंफोरनो रैखाथि होनायनि बाथ्राखौ मख'दों इस्ताहाराव। बेनि अनगायैबो हार्टथ्रब जुबिन गार्गनि मुङाव मोनसे गोदान आदबनि हारिमुआरि बिजिरसंग्रा मिरु गायसननो थाखायबो खोथा होदों। रायजोनि लाइमोनफोरनो सोरखारि आरो गावारि खोन्दोफोराव साख्रि होनायनिफ्राय लानानै आबाद बिथिङाव जांख्रिखांनाय सोलायनायनि खोथा होदों। AGPआ गावनि इस्ताहाराव रायजोनि गोग्लैसोनाय ओनसोलफोरावबो सावस्रि खोन्दोखौ जौगाखांहोनाय, आसामनि दैबानानि जेंनाखौ हादरारि जेंना महरै फोसावनो मिरुखौ खावलायगोन होननानैबो खोथा होदों। बेनि अनगायैबो रायजोनि 6 सिड्युल ओनसोलफोरखौ गोसोखांहोनाय आरो थागिबि माइनरिटि सुबुंफोरनि जौगाखांहोनायनि बाथ्राखौ AGPआ दोलोनि बिसायख'थि इस्ताहाराव लिरदों। आसामाव हाइ प्रफाइल दैदेनगिरिफोरनि बिहिर। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय खुंग्रा दोलो आरो हेंथा दोलोनि हाइ प्रफाइल दैदेनगिरि आरो स्टार केम्पेनारफोरा बिहिर खालामफैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिसायख'थि फोसावदिंनायनि थाखाय 2 साननि हाबाफारि लानानै दिनै फिन आसाम दावबायगोन नखर मन्त्रि अमित शाह। अमित शाहआ दिनै कलियाबरआव NDAनि बिजाथि केशब महन्तनि जानानै फोसावदिंदों। बेनि उनाव दिनै हरनि समावबो गुबुन गुबुन फोसावदिंनाय मेलाव बाहागो लागोन। शुक्रबारखालि नखर मन्त्रि अमित शाहआ गलकन्ज, दुधनै आरो पलासबारियाव NDAनि बिजाथि जानानै बिसायख'थि फोसावदिंगोन। मिरुनि हान्था मेला मन्त्रि नितिन गडकरीआबो दिनै आसामाव बिसायख'थि फोसावदिंनो फैदों। गडकरीआ दिनै मोनसे बियाबाव बिसायख'थि फोसावदिंगोन। निउ गुवाहाटीआव NDAनि बिजाथि दिपुल रन्जन शर्मा आरो पलासबारियाव हिमांशु शेखर बैष्णवनि जानानै गडकरीआ फोसावदिंगोन। गुबुन फारसेथिं दिनै आसाम बिसायख'थि फोसावदिंनो फैदों कंग्रेस दैदेनगिरि राहुल गान्धीआबो। बकाजान आरो तिताबराव मोननै बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लागोन राहुल गान्धीआ। AIUDFनि जानानै फोसावदिंनो दिनै आसामाव फैदों AIMIMनि दैदेनगिरि आसादुद्दिन अवैसीआ। थिं, लाहुरिका, दलगाव, पाकेटेबारि, रुपुहियाट, सामागुरि, बिजनाखान्द बायदि बियाबाव फोसावदिंनाय हाबाफारियाव बाहागो लागोन अवैसीआ। शुक्रबारखालि गवालपारा, सानजा, धुबरी, सेङा आरो मन्डिया बियाबाव आसादुद्दिन अवैसीआ AIUDMनि जानानै फोसावदिंगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।